खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिगा नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। चन्दन ब्रह्मआ बीपीएफ नागारबाय 12 एप्रिल खालि यूपीपीएलआव जयेन जागोन। अराङाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जिउ गोमानायनि बिबाङा 3सिम बांबाय। गसाइगाव रामकृष्ण सेवा आश्रमाव सिखावनि उदखार मन्दिरनि थाला सिफायनानै सना खावनानै लांदों। IMDआ सा सानजा भारतआव गोबां अखा हानायनि सांग्रांथि होदों। म्यानमारनि 2 नोगोरारिजों लोगोसे 2 भारतारिखौ गोबां बिबांनि रांजों हमदों। करीमगंज जिल्लायाव बिमायानो गावनि असे फिसाखौ बुथारदों। NIAनि हेंथायै एफआइआर सोनाब बंग पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामदों। बक'आव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मोनसे समनि बीपीएफनि गोख्रों दैदेनगिरि आरो बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ गोख्रों राजखान्थियाव आगान होफिनसिगोन। गोलाव सम गोख्रों राजखान्थिनिफ्राय आनज्रायनानै थानाय चन्दन ब्रह्मआ गोख्रों राजखान्थियाव आगान होफिननो थांखि लादों होननानै दिनै चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय सिगनेट हटेलाव खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों। चन्दन ब्रह्मआ खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ 12 एप्रिल खालि काजलगावआव मोनसे गेदेर सुबुं थुबुरमा मेलाव बिथाङा प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल दोलोआव हाबगोन। बै सानखालि बिथाङा गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे यूपीपीएल दोलोआव जगदान खालामगोन होननानै चन्दन ब्रह्मआ बुंदों। मख'नो गोनांदि चन्दन ब्रह्मआ गोलाव सम राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानायनि जाहोनखौ फोरमायाखैब्लाबो राजखान्थिनिफ्राय जिरायनायनि सम जानानै फैदोंमोन होननानै बुंदों। यूपीपीएल दोलोआव हाबनायाव गोजाम राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि सायाव जेबो अजद गैया। समनि खावलायनायावसो प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल दोलोआव जयेन खालामनो थांखि लादों होननानै चन्दन ब्रह्मआ बुंदों। बेखौबो मख'नो नांगोनदि चन्दन ब्रह्मआ दिनै अफिसियेलि बीपीएफ दोलोनि प्राइमारि मेम्बारनि मासिखौ नागारबाय होननानैबो फोसावदों। रबिबारखालि सानाव हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ हब मन्त्रि होननानै बुंदों आरो बीपीएफनिफ्राय बान्दर मिया थागोन चन्दन मिया फैगोन होननानैबो बुंदों। ओरैहाय हाग्रामा महिलारिनि बेबायदि सावरायनायखौ आं मोजां मोनो। बिनि बेबायदि बाथ्राफोरा आंनो बोरसो होयो होननानै चन्दन ब्रह्मआ फोरमायथिदों। अदालगुरि जिल्ला अरांनि 15 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय थांनाय हराव जादों बे जाब्रथाया। थांनाय हराव जानाय बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा 3सिम बांबाय। अरां पुलिस थानानि मोखाङावनो जादों बे जाब्रथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला तेजपुर गौरबान्धानिफ्राय अरां साहा बागान फारसे फैनाय AS 12Y2263 नम्बरनि गंसे ग्रेन्ड I10 गारिया अरां थाना मोखाङाव लाखिनानै दोननाय WV11D 3705 नम्बरनि कन्टेनाराव सौग्रावफैयो। बे जाब्रथायाव I10 गारिया दाब्ले जायो। बे गिख्रंथाव जाब्रथायाव 2 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसेनो 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादोंमोन। बबेखानि जायगानि सुबुंफोरनि मददाव जोखोम जानाय 3 सुबुंखौ बोखांनानै अरां सिभिल हस्पिटालाव लानानै थाङो। नाथाय साबसिन फाहामथायनि थाखाय हरनि गेजेरावनो तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। अब्लाबो आइनियानिया अरां मुंनि 2 बोसोर बैसोनि हिन्जावसाया जिउ गोमाबाय होननानै खौरां मोन्दों। बबेखानि जाब्रथायाव जाथायसालियावनो जिउ गोमानाय 2 सुबुंखौ मिसामारि गुरुबान्धानि थागिरि आरो आसाम राइफल्सनि जवान सुभाष अरां आरो गुबुन सासेखौ सुभाष अरांनि बिसि अर्चना प्रजा अरां होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि जाब्रथायाव जिउ गोमानाय 2 बोसोर बैसोनि अन्नानिया अराङा सुभाष आरो अर्चनानिनो फिसाजो होननानै मिथिनो हादों। गसाइगाव रामकृष्ण सेवा आश्रमाव सिखावनि उदखार मन्दिरनि थाला सिफायनानै सना खावनानै लांदों। मन्दिरनि CCTV केमेरायाव नुनो मोन्दों मोखां खाथेनाय 3 सिखाव। नाथाय बिसोरनि सासेखौबो सिनायनो हानाय जायाखै। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय रामकृष्ण सेवा आश्रमाव थांनाय हरनि 1:30 रिंगासो समाव सिखाव खावनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो समखिखांहोदों। मन्दिरनि वाल बारनानै फैनाय सिखावफ्रा मन्दिरनि थालाखौ सिफायनानै मन्दिर सिङाव हाबो आरो बिमा कालीनि मुसुखायाव गानहोनाय
गोदोनानि माला गन्थंनि सनाजों लोगोसे मन्दिरनि सना रुपा आरो सिबियारिफोरा दान होलांनाय गासैबो रांखौ लानानै थाङो। दिनै फुङाव मन्दिरनि पुजारिया फुजा होनो मन्दिराव हाबनो नागिरनायावसो जाथायखौ नुनानै सोमोनाङो। लोगो लोगोनो पुजारिया मन्दिर कमिटिनि सामलायगिरिफोरनो खौरांखौ हरो आरो मन्दिर कमिटिनि सामलायगिरिफ्रा मन्दिरसिम फैनानै सुरात लाफैनानै गसाइगाव पुलिसनो खौरां हरो। जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो गसाइगाव पुलिसा जाथायसालियाव थांनानै सरासनस्रा नायबिजिरनो जागायो। भारतनि बोथोर बिगियान बिफान एबा IMDआ सा सानजा भारतनि माखासे रायजोफोराव गोबां अखा हागोननि सांग्रांथि होदों। आगु बोथोर बिगियाना फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणाचलनि गोबां जायगाजों लोगोसे आसाम, मेघालय, नागालेन्ड, मणिपुर, मिजोराम आरो त्रिपुरायावबो गोबां अखा हानायनि सांग्रांथि होनाय जादों। बेनि अनगायैबो दाब दाब जायगाफोराव गोख्रों बारहुंखा बारनायजों लोगोसेनो अखा मोफ्लामनाय आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि सांग्रांथि होदों। आसाम, मेघालय, नागालेन्ड, मणिपुर, मिजोराम आरो त्रिपुरा रायजोआव बार बारनायनि गोख्रैथिखौ 30 निफ्राय 40 किल'मिटारसो जागोन होननानै मिथिहोदों। लोगोसेनो अरुणाचल रायजोआवबो गोबां अखा हानायजों लोगोसेनो सारअन्थाइ गोग्लैनो हागौ होननानै बोथोर बिगियान बिफाना मिथिहोदों। गुवाहाटी आरो बेनि खाथि खालायाव थानाय जायगाफोरावबो एफा एनै अखा आरो सारअन्थाइ गोग्लैनो हागौ होननानै बोथोर बिगियान बिफाना सन्देह खालामनाय जादों। जायनि जाहोनाव दुंथाइखौ 34 डिग्री सेल्सियाससिम जानानै 23 डिग्री सेल्सियास गाहायसिमहालागै गोग्लैफैगोननि मोन्दांथिजों आसा खालामदों। बबेखानि बोथोर बिगियान बिफाना गासैबो ओनसोलनि सुबुंफोरखौ बेबायदि बोथोरनि हालोदखौ मोन्दांथिनानै गोनांथि आरो खाबु बायदियै खौरांनि हेफाजाबै मिथिनो आरो सुलु लानानै सांग्रांथि थाबाय थानो इसारा होदों। मिजोराम रायजोआव थानाय सियाहा जिल्लायाव स्रोद सुलुंनि गेजेरजों खौरां मोननायनि उनाव आसाम राइफल्सआ गंबा गारि लाना थांनाय अपारेशन खालामनानै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों म्यानमारनि सानै नोगोरारि आरो भारतारि सानै सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गोबां बिबांनि रां जब्द खालामनो हानाय जादों। गोख्रोङै सिग्रोमनायनि जाहोनाव आसाम राइफल्सआ म्यानमारनि नोगोद 7,74,74,500 क्याट एबा भारतारि राङाव 30,68,044 जों लोगोसेनो 1,01,015 नोगोद भारतारि रांखौ जब्द खालामनो हानाय जादों। बोखांनो मोननाय गोबांथार रांनि गासैबो मुद्राखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय आसाम राइफल्सआ सियाहा जिल्लानि सिङाव थानाय तुइभां पुलिस थानायाव गथायनाय जाबाय होननानै मिथिहोदों। करीमगंज जिल्लानि सिङाव थानाय रामकृष्ण नगराव रबिबारखालि सासे आइजोआ खाबु लानानै गावनि असे उन्दै उन्दै फिसा साथामखौबो बुथारनायजों लोगोसेनो गावनि असे बिनानावखौबो गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जोखोम खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बेबायदि दुखुनांथाव जाथायनि गुबै दायनिगिरिखौ साहिना बेगम होननानै सिनायथि होदों। जाथाय जानाय समाव गथ'फोरनि बिफाया न'आव गैयामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोआ गावनि उन्दै फिसाफोरखौ बुथारखांनायनि उनाव न'नि बिसिनायाव दोनदोंमोन आरो फिसाफोरखौ गावसोरनि थै रोदाखौ हास'ना लानानै गावसोरनि जिउखौ फोजोबना लादों होननानै दायनिगिरि बिमाया फान्दायनानै खिन्थादोंमोन। बे जाथायनि बागै गामिनि सुबुंफोरा खौरां हरनायनि उनावनो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै थैजों जोग्लाबनाय गोथै सहखौ बोखांफैयो। लोगोसेनो जोखोम जानाय बिनानावखौ फाहामथाय होनो देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो हादों। रामकृष्ण नगरनि अ.सि. लिटन दासआ दायनिगिरि साहिना बेगमखौ IPC 302/326 धारानि गेजेरजों साजा जाबसिननायनि उनाव नायबिजिरनाय जायो। अदेबानि बे जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। हादरनि बयनिख्रुइबो गोख्रोंसिन नायबिजिरग्रा गांखं NIA एबा नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिनि हेंथायै सोनाब बंग पुलिसआ FIR होनानै केसखौ रेजिस्टार खालामदों। सोनाब बंगनि सानजा मेदिनीपुर जिल्ला भबानी नगर पुलिस थानायाव NIAनि हेंथायै इन्डियान पेनेल क'डनि धारा 325, 34, 354, 354B, 427, 448 आरो 509 नि जोहै सोनाब बंग पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 2022 मायथाइयाव भुबधी नगराव बम बेरनाय जाथायखौ लानानै नायबिजिरनो थाखाय NIAनि मोनसे हानजाया TMC दोलोनि मावथि मनब्रत जैना आरो बलिचरण मेथिखौ सन्देह खालामनानै NIAनि दोलोआ CRPF जवानफोरखौ लोगोआव लाफानानै हरनि समाव हमनो थांदोंमोन। बे समावनो
एनआईआ बिसोरनिफ्राय रां दाबिदोंमोन आरो बिसि फिसाय सानैखौबो देहायारि गाग्लोबदोंमोन होननानै भक्तिनगर थानायाव कमप्लेन होनायाव पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामदों। ओजोंहाय एनआईआबो गावसोरखौसो गाग्लोबदों होननानै उल्थायै बिसोरनि हेंथायै केस होफिनदों होननानै पुलिसआ मिथिहोदों। कामरुप जिल्लानि बक'आव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै अबथिरायै 57 बोसोर बैसोनि सासे सुबुंनि जिउ खहा जादों। हाग्रानि मैदेर फालोआ आदार नागिरनानै गामि ओनसोलाव फैदोंमोन। बे समावनो हमसिं के माराक मुंनि सुबुंखौ हरखाबै मैदेरनि फालोआ गाग्लोबो होननानै जायगानि सुबुंफ्रा मिथिहोदों। जाथायनि सोमोन्दै हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनो खिन्थाहरनायाव उननि समाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा फैनानै मैदेरखौ हाग्रा फारसे होहरनो हायो होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।